जेराव मुस्लिम थायो बेयावनो असान्ति खालै देरस' थाखा बारायबायनो 150 थाखा कमार्सियेला ए होमबा माबा जासिगोन 1000सो जासिगोन औ 1000सो बेयाव 10मोन नामा 60 जासिगोन बेहा बेसेबां मोनथाय माबाया कमार्सियेला बेसेबां मोनथाय हेलौ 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 नैलै गामियाव दसे दङ नै खामानियाव मन्दिराव एसे लामाया बोरैबा जाना दंमोन नालाय नैबे सेटिंआव माबाफोर औ जानायालाय जायो पानी गिराओ
दाख्लै मोनसे फेसबुक ओंखारदोंनो एक्सपिरियेन्स होदों नङा एक्स गोला आरो गासिबो गासिबो एक्सआनो आरो औ गासिबो एक्सआनो गोजा गासिबो एक्सआनो नोंबो दंफायो जेनेबा बुंनो थांबा गिदिरफोरना दं नालाय औ एक्सआनो बेलेग बेलेग एक्स आरो औ बैथिंजाय जासिगोनलै बैयो बैथिंजाय जासिगोन बालाजों अन्थाइ समान समान होयो नामा
बेफोर बारा मन्थ्र खोन्थालाबायना लानो हादे आदा दंजो बेफोर मन्थ्रफोरखौ बारा खोन्थाना लानाङा खावजाजोबगोन बे फोरोंनाय माने नोंनि दामा जोबनाय मोनसे दं आखाइजों खुबैनांगोन माबायो दाखालिसो जोंनि माबा सालायदों आखाइजोंसो माबानांगोन फिदिंनांगोन जोंनाथ' मेचिनबो गैला नालाय मानो गैया फांसन दंखायो बेयावनो हा जेनेरेटर दंखायो बेयावनो दंखायो ने फिटखा सलायनांगौल'सो औ वाटार पाम्पजोंनो होखानायखा डिजेल सोदो नांदो औ थाम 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 थामनो थैनोबो हरनाय नङालै बे गावनाव मावबाय थाग्रा मिस्ट्रिबा हरगौमोन उम आं बैखौ सोंदोंमोन मोननाया मावोना बेनाव उम आंथ' बेखौ मिथियामोन ना ओइ थंग दादा मैं खुजिलं होनना बुंदोंमोन आरो बियो मालिबाथा खुजिलं होनदोंमोन खामानिखौनो एरनाय नुवाखै खामानिया इबो लगायना थाबथाबायना बेनो खमद्राय ओंखारोना प्रडाक्टआ खम ओंखारो नोंनिल' जायो खेबसेनो फार्स्ट बानायजानाय जानांगौ औ खेबसेनो 10 बेग प्लास्टारनिया दसेनो जागौमोन दा नैबेबो थाब जानो नागिरा बेयावनो होसादोलै लजा जाथ'वाना गाबोन जुदि आद्रा थायोबा नैबे लगायनो बेनिफ्राय गोथाव जागौमोन जागोन बेखौ ससे लगायनानैसो रानबानो बेवहाय लगाय जायो दाथ' बहा गोरा जानो बियो गाबोनसो जासिगोन गाबोनसो जागोन बियो गाबोन नङाबा जाया बे बेनिफ्राय बैयो बोदोल' गोरा जायोमोनबा होनना खेबसेनो बुरजा बुरजा होनो हागौमोन नंखायनो बेखौ ससे जेसेबां हायो हा खोनाया जेसेबां गोलाव थानाय माने आदा बुंनो लाब गैया औ बेथ' बे जाहान्दियाव थाव गानथिखोना लाबा बोरै जानो बेखौनो लुबैबाय थाखादों बियो बेसे हिसाबै साननै मावो सानसे नालाय औ फ्रियावलाय माथो दं थावआनो बासायथारो नोंना बथलसो लाबोनांसिगोनलै हा 2 घन्टा बथलसो लाबोनांसिगोन गेलाखौ हानाया नङा माया गेलाखौ दै लोंनाया लोंदो गारदो खामानिया बेनोखाबा लोंनाय गारनायखा लोंनाय गारनायखाबा गिलास दंथ' बेयाव माबायाव गद्रेजाव सासेल'सो गिलासआ बुंबाय दङ गंब्रै गंबा दंथारो गिलासा बे बथल गंनै थाबाबो जायो मालाय नायदाव नायदाव लोंगोन औ बथल गंनै थायोबा ज' लाबाय नायदावबाय लोंबाय दोनफिनबाय ओरै बोना हो स्टार्टआनो जायाखै ए माबोरै जाखो 1 घन्टा थांबाय माथो जायाखै बियो हाब लगे लगे फैबायबो माखासे दङ एसे आद्रा दङ आंबो रानिंखौनो खालामनाय जालाना माबाखौ जेनथ'रा ओंखायनो उन्दुना थाथारबाय गोदोसो कारेन्टआ थांलाबाय थायोमोन ना ओंखायनो बायना लालायबाय दा कारेन्टआ थांला उन्दुना थाबाय दा जेनथ'रा जेनेरेटरनि साइजआ एसे बेलेग बेलेग थायोना
दैया फैबाय नामा ना फैयाखै दैयालाय गाज्रि नङामोन बियो Lanjut Mama. औ दे हारसिंल' मोना दै 50, 80 थाखा थांबाय 80 थाखा थांबाय जानाया 11:40 Update close थांदों माजों आगोल 3 2 खेबनै हा em मोनसे बेयाव दै होनाङामोन लाइनिंखौ बानायग्रोदो थेमाखौ हरलाय आं नाना होनि थांखुसो जादों नंगौ आरो मोजां जिनिसखौ मोनगासिनो Alay दासो नायसनहरबाय आं देनाया बबाव होननानै नैबाव देगासिनो दं सिं बोरायासो सना कालारखौहाय रुपा उल्फायाव सोलायदों माथो गैया आङो रुफा बानायबाय दा थाव थाव देनायखौ आंबो नाहरबाय थादोंमोन पुरा
सान्दुङा खम मोजां बेबायदि रायज्लायजाला दा ना गोथां मोनबा दालागि रानना एवजालायसिगोन बियो बाराम जोबसि गैया औ बेसो मिथिगौ दा माबायदि मोनदों जानायालाय गरमा जिरायनाया सेन्देल गैया ओरैनो बे सान्दुङा गोसा नङाबाबो बे दुंबाय थानाय बुस्थु नालाय बे हिटआ जागासिनो दं बै मटर टायारनि सेन्देला बिराद मोजां खामानि होयो बेवहाय बे गोदोनि दंफां जिउखुग्रा सेन्देल गैयामोन दाजों दोलायलायनाया गाखोना दोलाय नुयो आङो बे गुदुं जाया थारमाने थाब रोजा रोजा ससनि बानायखायो डाबल जाफैयो आरो बेखौ ना ओंखारलाल ने मा होनो बै रजंबारियाव थाबायनो खांख्लाबारिनि ख्राब ख्राब खालामलांसो खांख्लाबारिनि बे मन्दिरा नैबे दानि गोदाना नङा आरो बे माबाया नङा बे गोदो दालाय नैबिदि सिम्पुल बानायाखै फार्स्ट बानायजेननाया बेनिफ्राय मथा मथि नैसिमल'खा थारा एलटिया बे थिंनिफ्राय बिराद रिक्स नुखाबाय आङो प्रदीपआथ' है होनना बुंबाय थायो बे नुमोन प्रदीपआ बेनिफ्राय दाना मटर टायार गोजाजों बिसिना सेन्देला ओरैबादि केयारफुलाव मावदोंलै बिसोर थिङा नाङै इसिंल' गाथारा ख्रोब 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 सोनानै मारिलांगासिनो बे ओरै बे जिंजों थारा नैबेनो गानानै बे जिंजोंनो होलांगासिनो नांनांगौथ' जाला जाबाय नै बिनिफ्राय एसे देरसिन ओमफ्राय आरो बे सासे बायदिल' मारिग्राया ओरैबादि स्पिड गथ'फ्रा ओमफ्राय बै इउपिपिएल सरकारा बे समावहाय चेयारमेन गैयामोन ना ओमफ्राय बेवहाय बै खुरुना न'खौ माने प्रदीपनो हरदों आरो भटआ भिडिअ'आ खालि मावनांगौल' बेवहाय मा मोनो गावनि खोथा आरो गाव हरगोन ओमफ्राय सानैजों थांनानै मावहैबाय जों बेखौ गासै 42था नामामोन दा ओरैबादि सानसेयाव गंब्रै गाहाम दैयो बिसोर पुरा एक्सपार्ट खालि बेखौल' खेनसेखौल' थिखांजोब खेनसे थिखांबाय बानायनानैल' खालि बेखौल' लाबो ओरैबादि माबा मोजां बिसोरनि स्पिडखौ खिन्थु ओमफ्राय नै नांबाय थागौ बोलोआ बिसो मालाय सान्दुं गोसालाय बेबायदिनोखा दैज्लां मोनहां खाथार बैसागो हनुमान गियारखौ मोनबायबा बाराबा सावरि साइड जागोन बियो बार गोबाव थानाय नङा बेबायदिनो जेनफोर गंसे दंना आं दहाय गोसोखांदों सोमोन्दो बेयाव गैयाबा बेनिखौ लाना फैनांगौ मा एनआरसिनि मोननाय गंसे दं बेनाव एनआरसियाव मावफैनाया लाङाखैना गंब्रैना मा दंमोन आं गंसे टारगेट लाबाय थाबाय मालाबानो लायजोब्बायब्रा बै खावरांनियावलै खावरां स्कुलनिया ओमफ्राय देरसिनबावसो पावार दं आरो बेजों समान महेसरनावबो दंमोनथ' आरो नै बावनासो दंथारो आं थोद साला महेसरनावबो दंमोन जेनथरा दासो गोसोखांदां हन्दाया दासो लायखांनानै गैला जेसेबां किसान खामानि गैला गलांखाबाय 8टा बेनोथ' आं दासो गोसोखांफ्लांबायना बेबायदिनोथार साइसआ बिनि जार आं सानबाय थाखादोंमोन लाबोनायनि दसे उनावनो फैगोनलै बे कारेन्टआ गोसोआबो मानिला हनै गोसोआ मानिलाना ओरैनो दैयाव थांबायना नै थांबाय बे माथो खामानि होखो ना जेबो खामानि होदिया खालि बेखौ सारखांबायबो 1000 थाखा थाव 200 1000 थांखाबाय 800 आरो भारा माबा दा थांलाय फैलाय 200 बेनिफ्राय ओरै 200 1200 1200 ब्लड लांखाबाय ब्लड एकदम ग्लबनो मल'बाय